लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मदार्न जुग होननानै बर' बिमाफ्रा दख'ना बोखो बोखो मोसाबाय ससियेल मिडियायाव नंगौना नङा दे बेसे लासिं सिं बाथ्रा जाय बिमाया 7 बोसोर बैसोनि फिसा हिनजाव दङ जाय बिमाया 5 बोसोर बैसोनि फिसा हौवा दङ जाय गथ'नो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ दङ जाय फिसा हिनजावनो गियान होनांगौनि बोथोर मोनफैबाय बे बिमाया गावसो दख'ना बोखो बोखो ससियेल मिडियायाव मोसाबाय बेफोर गथ'फ्रा बोरै मोजां जागोन बे बिमानि फिसाया बोरै मोजां जागोन जोंनि समाजा बहा गोग्गो जागोन जोंनि गथ'फ्रा बहा गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन नोंगोना दे रायजो राजा नोंथांमोन आं दहायनो बुंखादों आंनाव गाज्रि गाज्रिया साजोब्बाय होनना ताइ गाज्रिखौ बुंदों आङो मेथाइआथ' बिदि थोनथाराखै मेथाइनि एलबामाथ' बिदि नंथारा मोसानाया खेबथामसो नायबाय आङो फैलाबायनाय दं नामाब्रा बेयावनो मोसानायावलाय एलबाम होननानै मोनसेबो गैया दानिया जोंनि बिहामजोफ्रासो बिहावखौबो लाजिला बिफाखौबो सनमान खालामलिया सनमान होननाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोनला दख'ना बोखो बोखो फेन्दा दिन्थि दिन्थि मोसाबाय ससियेल मिडियायाव होबाय 1 मिनिटनि उनाव बिहावाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिमायाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिदायाबो नुबाय थेवबो गाव लाजिला मानो बेबायदि जादों कारना मा दा होमबा जोंनि होख्राव होख्राव बुंनाय खोथाया मिनिंलेस ओंखायनो आङो बुंला आंनिया जोब्बाय लेक्सारा नामा नङा होमबा दा मानो बेबायदि जादों जोंनि बिहामजोफ्रा बिहामजो माने आं हाबा जायाखै दे दा बेखौ एसे नायबिजिरनांगौ दङ एसे सिगाङाव माखासे खोथा बुंलांदों दा जोंहा गामियाव समाज दंना गैया जोंनि गामिनि समाज बेबस्थाया माबायदि दा जोंहा बेखौबो साननो गोनां दं दा बेखायनो बुंनाया जों समाज दानायनि खोथा बुंदों न'खर दानायनि खोथा बुंदों नाथाय जोंनि समाज बेबस्थाया मा जादों जोंनि गामियाव समाज बेबस्थाया मा जालांखो दा बेफोरखौ नोजोर होनांगोन कारन जोंनि गामियाव बे सासेल' आइजो गैया सासेल' बिहामजो गैया बेहाल' गथ' गथाय गैया गामिनि गंफ्रोमबो न'खराव गथ' गथाय दङ जायफ्रा जोंनि भबिष्यत